खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लगाव बरायनाय जालायबाय। आं दायो थांगासिनो मोनसे उरिष्यानि चिल्का लेक होननाय जायगायाव। नै जोंहा माबा गाखोसिगोन, बट गाखोसिगोन। बेयाव टिकेट लाबाय, टिकेटआ गोगोम दामखा। नै गारिखौ बेयाव दोनथ'बाय, टेक्सिखौ जोंना थांसिगोन आरो। बहाय माबागोनथाय सैमाफ्राव नै अथासा दङ। दै लानोसै, दै लानोसै, लादो दै। थांसै, सान्दुं गोसाथार, ओमफ्राय सिङाव गोजान। एबार बट गाखोनानै थांसिगोन। एन्जार, नै एकदम टुरिस्ट बुरजा जायगायानो टुरिस्ट। बटआ जोंना बहा जागोनथाय, बिराद दाम। बटिं नै बिनिफ्राय बे नाव सायाव ओरैबायदि मोजां बार नाङो, ओरैबायदि गोजोननाय मोन्दोंमोन, बुंस'नो हाला। नैबे दाउफोरा हांसो ना मा होनो, हांसो बायदि नुयो आरो। आं बिनि दाउनि एगजेक्ट नामखौ मिथिला, नाथाय जेब्ला आदार हरो ओरैबायदि खाथियाव फैनानै आदारफोरखौ जाफैयो आरो, जोबोद समायना नुयो। बिनिफ्राय आङो नाव सायावथ' बिराद साउन्ड जायो नालाय, रायज्लायनानै ब्लगखौ बानायासै आरो, खालि भिडिअ क्लिप्सफोरखौल' आङो लाबाय। बे दाउफोरा आंनि बिराद खाथियावनो आदारखौ जाफैदोंमोन आरो। माने वाइड एंगल केमेराजों खेबनाय नालाय, बेखायनो गोजानाव नुहुरदों आरो, खिन्थु खाथियाव बिराद गिदिर बे दाउआ। जेब्ला नैबे नावखौ खाथि सालायजाबदोंमोन ना, फुरा मुभिफोरनि बायदि फिलिं फैदों आरो ना। खाथि ज्राब एकदम पुष्पा मुभिनि सिन बादि मोनलायलायो दस्रा नावफोरखौ नुहुरब्ला। बेबादि आरो, एकदम गोजोननाय, बारानो बार, एकदम बार। मोनसेल' प्रब्लेम, खालि बै नावनि साउन्डआ, इन्जिननि साउन्डआ बिग थानो नाङामोन आरो, अब्ला बिराद मोजां। बिनिफ्राय बिथांमोनहा फट' लानो थिननायाव आंजों भिडिअ'सो लानानै होजादों। दानिया जोंखौ दिङा सालायगिरिया डलफिन नायनो थाखाय डलफिन थाग्रा जायगायाव जोंखौ लानानै थांबाय। बिनिफ्राय आंबो डलफिन नुनो मोनसिगोन होननानै एसे मोसालायबाय आरो, ओमफ्राय खाथियाव थानाय आदायाबो मिनिलायबाय आं मोसानायखौ। आरो बेबायदिनो नैबे दाउफोरखौ लोगो मोनफैबावबाय आरो जोङो गेजेरावहाय। दहाय सिगाङावबो लोगो मोनखादोंमोन, आरो जों आदार सारनानै होनायलाय बेनिखायनो बे दाउखौ जोङो खाथियाव नुबावबाय। बिनिफ्राय नैबे सिनखौ नाय, दाउआ मासे बिरलांदों, आरो ओरै फारसेजोंहाय नावा ज'
सालायलायदों डलफिन डलफिन बोरो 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 डलफिन बोरो बोरो बेगा गाहायाव दोनब्रा होदिजोबोलै हेल' डलफिन किधर है हेलो डॉल्फिन कहाँ है डॉल्फिन कहाँ है डॉल्फिन कहाँ है डॉल्फिन पॉइंट माने ये बात है औ बै गनखौ गायनानै दोनदों ओंखायनो हेलो डॉल्फिन किधर है डॉल्फिननि आदार दङ आदार खालाम पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या पाया रूम है पाया पुष्पा नहीं जाएगा अरे खेब दंगा बिनिफ्राय नैबे जायगाया जाहैबाय डलफिन नुग्रा जायगा बे गासिबो नावफोरा डलफिनखौ नायनो थाखाय बिनि गासिबो गाखोग्राफोरा डलफिनखौ नायनो थाखाय बे खाथियाव थादों आरो दा जोंबो डलफिनखौ नायनो एकदम हांखुर जादों आरो एकदम जोंनाथ' नाव सालायग्राया ओरैबायदि गरमखा होख्रावखायो बेबायदिल' जाखायो आरो Puspa nih जाजोब्बाय नै नामा पुष्पा राज सुन के फ्लावर समझा क्या पाया रे मैं पाया रे डलफिन नेदोंमोनलै बोरै दाबो ओंखारा डलफिना नुबाय डलफिन नुबाय नै लाय बोरो बावनोमोन लाय डलफिन खाथियावनो बोरो लाय
Urun usna sislay. कहाँ चला गया? चलो चलो आइलेन्ड दङ नै दाउआव थाबायलायदों ओमफ्राय गाइस नैबे जाहैबाय खांख्राइ गोजा ओमफ्राय बिनि अरनायानो बिस जायोनो बेनिखायनो बेखौ जे होनानै जोंनो देखायदों आरो देखिए नेचुरल मुकुता देखिए ए दीदी खामुक खामुक देखिए अच्छा अच्छा उसका पीछे जंगल देख रहे हैं ना उसका पीछे होता है बे ऑफ बंगाल होता है मतलब समुंदर होता है बे ऑफ बंगाल उधर जो मछुआरा आदमी जाते हैं मछली पकड़ने के लिए जाल डालते भैया ये सब चीज फंस के आ जाता है इसका अंदर से कैसे नेचुरल मुकुता मिलता है थोड़ा देख लीजिए जी तड़ू करो ना अच्छा उसका नहीं है नेचुरल मुकुता हर किसी में नहीं होता है किसी किसी का अंदर होता है इनमें से मेल फीमेल का सवाल रहता है ऊपर में एक नक्षत्र होता है स्वाति नक्षत्र उसका पहला बार इसका बूंद जिस शिप के अंदर जाता है उसी का अंदर मुकुता होता है बहुत मर गया अब सत्य इतने गुट्टा लगा जो उठाई चले उठा किसमें होता है किसमें नहीं होता है ऐसा कोई गारंटी नहीं ये फार्मिंग वाला नहीं जो हर शिप के अंदर मिल जाएगा जो फार्मिंग वाला होता है ना इतना बड़ा बड़ा रहता है जिसको ऑयस्टर कहते हैं
जो एक ही शिप के अंदर बहुत सारा मुकुटा मिल जाता है, अलग अलग कलर का होता है, एक ही शेप का रहता है, जो हैदराबाद, दीघा, रामेश्वरम, कन्याकुमारी, जयपुर, द्वारिका में मिल जाता है। नेचुरल मुकुटा मिलेगा तो कभी भी गोल नहीं होगा, शेपलेस रहता है। मिल जाएगा तो कम से कम देख के जाइए। इसमें तो बूढ़ा बूढ़ी में ये देखो मुकुटा। ये देखो, ये भाई ये दो ना, ये देखो नेचुरल मुकुटा। हाँ, देखिए हाथ में लेके देखिए, बंद कर दिया थोड़ा। पूरा नेचुरल ये ऐसा मिला और तोड़ेंगे और मिल जाएगा तो जैसे 5 उंगली बड़ा मुकुटा ओरिजिनल। कभी भी 2 मोती एक ही साइज का नहीं मिलता, छोटा बड़ा गोल चपटा अलग अलग साइज। क्या करें, इसके अंदर कोई होल है? नहीं कोई निशान है? नहीं देखिए थोड़ा ये अंदर से रहता है, ये अंदर से सॉफ्ट रहेगा तो टूट जाता है, और अंदर से हार्ड होगा तो इसका ऊपर खरच भी नहीं आता है। सुमा हाँ, इधर देखिए कुछ भी नहीं हुआ और इधर देखिए, और मोती को देखिए, देखो टूटने का दूर बता, स्क्रैच भी नहीं है। अच्छा माबायाव देख्रुबना मोननाय माबा जुनार ना मा होनो बिदिखौ करेल रिप्स ना माबायाव जुख्रुबना देन्जार जोंखायो बरियाथार। जों लोगोफोरा आइलेण्डआव थांगासिनो, आइलेण्डआव ओंखाम जानानै फैसै आरो। सानसे जाबाय नावआवनो ओरैबा ओरै गिदिंगासिनो। सानसे जाबाय नै मोनाबिलि जाहांलायबाय, साना हाबलांसै। दायो आइलेण्ड मोनसिगोन आरो बैहाय आइलेण्डआव नै बेयावनो फुरा खाना पिना खाके चले जाएंगे। बेनिफ्राय आइलेण्डआ बै ओरै माबा मोनबाय, लैथो मोनबाय। बेखौ बारबा बे अफ बेंगल ना माबानो। नै आइलेण्डआ फिसासानो। बैयावसो खुला माथो नै बैहाय। आइलेण्डनि सिंनि खानाया जाला, सेस गाज्रि जाजोब्बाय पलिउसनजों जाबजों। बे मैला जोब जायगाया। रुपया 400 रुपया 400 400। प्रॉन आपको 8 पीसेस को 400 आएगा, 8 पीस को। इतना ज़्यादा महंगा? इधर से सभी आदमी खाएंगे, हम कौन आपको देंगे, सभी आदमी नाखौ जानोसै एसे। बै नाया बेसेबां गिदिरा सोंलाय? नै आङो दायो आइलेण्डआव सफैबाय। ओरैजाय बिराद दाम गोसा मोनथिबाय। बे जाग्रा लोंग्रा संग्राफ्रा प्लास्टिकजोंसो खेबनाय नुनाय हो। ओरैबादि दाम, ना मासेयावनो 1200 थामसा मोन्दों। एकदम हाई बाजेट। ओमफ्राय आइलेण्डखौ मा होनोमोनलाय? दैसा ओहो, दैमा ओहो, मा होनोमोनलाय आइलेण्डखौबा बर'नि मा होनो मिथिया। हा माबानानै थानाय ना मा होनो मिथिया। नैबे हटेलफोरखौ नायदो, ओरैबादि दाम साला बाब 1200 ना मासेयाव। ओमफ्राय मासे एवहोबाय आरो जोङो। अब्ला नायलांबाय थाबावदो, दा थांगासिनो मा जायो, मा देखायलांगोन। नै बेनो 400 थाखानि पक'राया आइलेण्डआव एथ' दाम थोस। उनावसो माबा मा होनोमोनलाय मोखां ओरै होनाय देखायनानैसो नै नैबे नाया बेसेबां 600, बे नाया 600, नैबे नाथुरा 400, ओमफ्राय नै ओंखामा 150निया फैबावगौ र' नायबाव। नै थालि मोनसे सफैबावबाय, जानोसै जाग्रोसै, उखैनाय हाथारला जाथारसै। जाखां लोंखां बेनिफ्राय थांसिगोन। अब्ला बेयाव फैनाय ब्लगा बेयावनो जोब्बाय।